खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायगोनां सोदोमसा बसुमतारी। आंनो बै समाव 100 कौटि रां जासिनायावनो बिआर फेरेंगाया बिपिएफआव थाङाखै। जोंनि इउपिपिएलनि सासेबो सोद्रोमाफोरखौ हाग्रामाया बायनो हाया। हाग्रामा महिलारिया गावजों गाव थै बोहैहोनायनि अनगा जेबो खामानि मावनो हायाखै। बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। गुवाहाटी पुलिसा दिनै 30,000निबो बांसिन कक सिराप हमनो हादों। मख'नाय बायदिब्ला बे कक सिराप बथलखौ गुबुन हादोराव आयेननि बेरेखायै दैथायहरनो नागिरदोंमोन। थांनाय 23 मेआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाखाथि थलमारा गामियाव सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ गें रेप खालामनायाव लोब्बा थानाय आफरुद्दिन इस्लामखौ पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नागिरनायाव पुलिसआ आफरुद्दिन इस्लामखौ आथिङाव गावख्लायो। जराबाद पुलिसआ थांनाय बुधबार मोनाबिलियाव साबा डकाइत हानजाखौ खादों। बे साबा डकाइतनि मुंखौ नासिर आली, लिबियाम बर', हरिचन्द्र, देब बर्मन, बिकि छेत्री आरो मणि कलिता होननानै पुलिस बिफाननिफ्राय फोरमायना होदों। लाभलिना बरग'हाइखौ इन्टारनेशनेल बक्सिं एस'सिएशन एथलेटिक्स कमिटिनि आफादगिरि सायख'बाय आरो शिव थापाखौ सोद्रोमा सायख'बाय। टेटआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो सोरखारा साख्रि होनो हायैनि जाहोनखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खेंफोरथि होदों। सिटेटनि माखासे बिजाथिफ्रा बिजिरसालियाव गसर थिसननायनि थाखायनो थिसननायखौ होनो हायाखै। जेब्लानो गोजौ बिजिरसालिया बे केसनि नियाय होगोन अब्लानो जोङो थिसननाय होगोन होननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।